चिरां दुवार बाखिया दिनै खाम्फा बरगयारिसो बरहोगोन हाग्रामानो होआ हाग्रामाया गोबां भटआव जेननानै थफ्ला थफ्लि लानानै गावनि जायगायाव खारलांफिननांगोन। बिथाङा नुदों जे खाम्फा बरगयारि थांनाय लोगो लोगोनो बिपिएफआ बिराद दुर्बल जाबाय गावहा आरो समर्थक माने एसिस्टेन्ट गैयै बायदि जादों। आगदा आखाइ आगसि आखाइ गैयै बायदि जादों बे मानसिया। सिक्स शिड्यूला जाहैबाय बड'लेण्ड आन्दलनखौ मोनसे समाधान खालामनो थाखाय बे बड'लेण्डखौ बानायनाय जादों आरो शेड्यूल 6 कनस्टिटिउसननि बेखौ एप्लाइ खालामनाय जादों। 14 नं चिरां दुवारनिफ्रायनो टिकेट मोनगोन होननानै आसा खालामगासिनो दङ आरो बेवहाय जाहा हाग्रामा महिलारिया गेलेहैनो होननानै मैया डिक्लेयार खालामदों। बे मिन्थिगौ चिरां दुवारनिफ्राय खाम्फा बरगयारिया गसंगोन, ओंखायनो डाइरेक्ट आंजों चेलेन्ज खालामनानै आङो बाहाय गेलेहैनायनि बिथाङा सिद्धान्त लादों। आङो वेलकाम जानायो बिथांखौ आरो चिरां दुवार बाखिया दिनै खाम्फा बरगयारिसो बरहोगोन हाग्रामानो होआ हाग्रामाया गोबां भटआव जेननानै थफ्ला थफ्लि लानानै गावनि जायगायाव खारलांफिननांगोन। बेखौ नोंथांमोना बबे भाषाजों बुङो बे रायजो राजानि खोथासै, खिन्थु बेयो इलेक्शना इजि नङा। आंखौ पार्टिकुलारलि बेखौ जादों बियो एकदम पार्सनेल लादों, बेक्तिगत लाथारदों। बिथाङा नुदों जे खाम्फा बरगयारि थांनाय लोगो लोगोनो बिपिएफआ बिराद दुर्बल जाबाय गावहा आरो समर्थक माने एसिस्टेन्ट गैयै बायदि जादों। आगदा आखाइ आगसि आखाइ गैयै बायदि जादों बे मानसिया आरो गावनि पथना निश्चित जाबाय बेखौ बियो अनुभब खालामनो हादों। ओंखायनो दा आंनि प्रति एकदम मा होनना बुङो बेखौ खुब गाज्रि मुड लानानै आंखौ फेजेनथारनो होननानै निस्सय ओंखारदों। आंबो रेडि बेनि थाखाय हाग्रामाखौ बोरै फेजेननांगौ बियो रायजो राजाखौ लानानै आंहा दङ। बिभिन्न बक्तव्य बिभिन्न मन्तब्य होनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिसेसकै बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा दा गासिबो सामबिधानिक बुस्थुफोर आइननि खोथाफोर दा बेफोरनि सायाव गोदानै रिभिजिट खालामनायनि निस्सय बिथांमोननाव सिन्ताधारा दं। रिभिजिट माने पुनर मा होनना बुङो बेखौ माने सानफिननाय, माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखाथि होनायनि आयेन, दा बेखौनो बोखारफिननो निस्सय बिथांमोना सिन्था खालामदों। सिक्स शिड्यूला जाहैबाय बड'लेण्ड आन्दलनखौ मोनसे समाधान खालामनो थाखाय बे बड'लेण्डखौ बानायनाय जादों आरो शेड्यूल 6 कनस्टिटिउसननि बेखौ एप्लाइ खालामनाय जादों। दा बे शेड्यूल 6 खौ एप्लाइ खालामनायावनो सोरबाया जेलास जादों जे बे मानसिफोरनो बड'लेण्डनि मानसिफोरनो बांद्राय राजनितिक खमथा होनाय जाबाय, ओंखायनो बेखौ उथायनांगौ होननानैबो निस्सय बिथांमोना सानलायलायदों बायदिसिना ओंखायनो बिसिडिसिसिमबो नांदों। बिसिडिसि माने ग्राम पन्सायत, बे ग्राम पन्सायत नङाब्ला जोंनि ग्राम्य ओनसोलाव बिथुरुवा ओनसोलाव मबे एजेन्टनि दारै खामानि मावगोन? भारतनि खना खनला जेरावबो ग्राम पन्सायत दङ, पन्सायती राज इन्स्टिटिउटआ सोलिनानै दं। जोंनि बड'लेण्डआवल' मानो गैया? बेखौ बन्द' खालामनायनि खोथाखौथ' बाद हो, जोङो बेखौ दा कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामहोनानै पन्सायती राज इन्स्टिटिउटखौ भारत सरकारा 6 शिड्यूल एलेकायावबो एप्लाइ खालामनाय जाबाय होननानै गनाय होनोसो कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ होननानै जोंनिफ्राय बुंनाय जादों। एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म कमिसन भारत सरकारा दादोंमोन, बेनोबो जों होबाय। एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म कमिसनाबो भारत सरकारनो दाखिल खालामबाय, रेकमेन्डेसन होबाय जे बड'लेण्ड 6 शिड्यूलाव पन्सायती राज इन्स्टिटिउटखौ एप्लाइ खालामनांगौ होननानै।